खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गोदान बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि 2024-25 इं मायथाइनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि हांगामा नार्जारि आरो गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिजों लोगोसे गासै मिरुनि बिबानगिरिफोरा दिनै माहारियारि हाग्रामा मानासनि बानसबारि फरेस्ट आइबि हलाव समायखिरा लायो। थांनाय 8 सेप्तेम्बराव चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि 3थि बोसोरसालिया जथुम्मा हाबाफारिखौ खुंदोंमोन। बे हाबाफारियावनो गोजाम बिबान एबा गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय हाबाफारिया जादोंमोन। नाथाय गोदान आफाद दानायनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया जायाखैमोन। बेखौ नोजोर बोनानै मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिबान मोननाय गोदान बिबानगिरिफोरा दिनै माहारियारि हाग्रामा मानासनि बानसबारि फरेस्ट आइबि हलाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ लायो। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन महरै जोंनाव गिबि थांखियानो बेनोमोन जेब्ला जोङो गायसनदोंमोन। बे गायसनजेननायनिफ्राय गुबै थांखिया बेनोमोन जे जोङो जोंनि खौरांगिरिफोरखौ गुबुन गुबुन जायगानि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि आसामनि जे खौरांगिरिफोर बे खौरांगिरिफोरखौ जोङो बिथांमोननि समस्याफोर जायोब्ला जोंहा गोबां जेंनाफोर जायो। जेरै जों खौरांगिरि हिसाबाव जोंहा गुबुन गुबुन समाव जोंहा केसनिफ्राय लानानै दा बेफोरबायदि जोङो थ्रेटेनिं होजानाय बेफोरबायदि जोंनाव जेंना जायो। बे जेंनाखौ जों मिरुनिफ्राय जोङो जेसेबां हायो रायज्लायनायनि गेजेरजों आरो सासे खौरांगिरिखौ जों जेसेबां हायो मदद होलायनाय आयेनखौ नायनानै मदद होलायनाय बे थांखिखौ लानानै जों बे बिबानखौ लादों आरो बेनिनो दिनै समायखिरा लाबाय आरो इयुननि समफोराव जोङो जेसेबां हायो गौथुमनि संबिजिरारि जिखिनि दङ बेखौ दहाय होनानै खामानि मावनो थाखाय आवगायगोन। नंगौ थांनाय 8 सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव जोङो 3थि बोसोरसालिया जे जथुम्मा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशननि जे जथुम्मा बे जथुम्माया जानानै थांदों चिरां बेंटल फरायसालिमायाव आरो बेनिनो बै सानखालि मोनसे बिबान सेफायनानै बा थामहिनबा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय हाबाफारि जादोंमोन आरो बेनिनो समायखिरा लानाय हाबाफारि थामहिनबा गोदान आफाद जाय बिबान मोनदों बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारि बेयो जायाखैमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे मानास बानसबारि रेन्जनि जे आइबि हल बे आइबि हलाव समायखिरा लानाय हाबाफारिया जादों आरो बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो गुबुन गुबुन जाय बिथांमोना बिबान मोनदों थामहिनबा आफादगिरि महरै बिथां हांगामा नार्जारि बिथाङा आफादगिरि महरै बिबान मोनदों आरो गाहाय नेहाथारि महरै आं दं आरो लोगोसेनो जोंहा गासै जाखिनि बिबानगिरिफोर दङ बे बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया बावैसो समनि गेजेराव जानानै थांदों आरो खोब मोनसे गिदिर बिबान जिहेथु बे बिबानखौ मोननानै आंबो गोजोननायखौ मोनदों आरो लोगोसेनो बेखौनो फोरमायगोन जे जिहेथु नैबे गौथुमा मोनसे गिदिर आरो बयनिबो मोनसे बे गौथुमखौ लानानैनो खौरांगिरिफोरनि जे इयुननि बिथांमोननि जे जाखिनि बे बिबानगिरिफोरनि दा थामहिनबा खौरांगिरिफोरनि जे बिथांमोननि रैखाथि आरो बिथांमोननि जे साननाय हनायखौ जों सिगां फारसे लांनानै खामानि मावलांनांगौ बे गिलिर मोनसे बिबान बे बिबानखौ मोनबाय आरो बेखौ मावफुंलांनो थाखाय जेसेबां हायो आं नाजागोन आरो लोगोसेनो जोंनि जिखिनि टिम थामहिनबा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशन थानाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय सिगांदों आरो बेवहाय जोङो बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन महरै जोंनाव गिबि थांखियानो बेनोमोन जेब्ला जोङो गायसनदोंमोन। बे गायसनजेननायनिफ्राय गुबै थांखिया बेनोमोन जे जोङो जोंनि खौरांगिरिफोरखौ गुबुन गुबुन जायगानि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि आसामनि जे खौरांगिरिफोर बे खौरांगिरिफोरखौ जोङो बिथांमोननि समस्याफोर जायोब्ला जोंहा गोबां जेंनाफोर जायो। जेरै जों खौरांगिरि हिसाबाव जोंहा गुबुन गुबुन समाव जोंहा केसनिफ्राय लानानै दा बेफोरबायदि जोङो थ्रेटेनिं होजानाय बेफोरबायदि जोंनाव जेंना जायो। बे जेंनाखौ जों मिरुनिफ्राय
जोङो जेसेबां हायो रायज्लायनायनि गेजेरजों आरो सासे खौरांगिरिखौ जों जेसेबां हायो मदद होलायनाय आयेनखौ नायनानै मदद होलायनाय बे थांखिखौ लानानै जों बे बिबानखौ लादों आरो बेनिनो दिनै समायखिरा लाबाय आरो इयुननि समफोराव जोङो जेसेबां हायो गौथुमनि संबिजिरारि जिखिनि दङ बेखौ दहाय होनानै खामानि मावनो थाखाय आवगायगोन। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।